अरे लावगा भाई बै मा बिलाय मानसि बादिसो नुहुरबाय आं नाय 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 माब्रा बहाय बैयो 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 ना ए नंबरखौलाय आदा मानसिसो नै नै मानसिसो मानसिसो फैबाय नामा ए हां दं खारबो खारबो खारबोलै हाब सोर महा फाफिनि फावलै बेफोरो एथ' मोजां मानसिखौ बेबादि खालामनाया दे दे लासै दे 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 लासै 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 दोन लासै आइदि बाब बिराद खस्थ' मोनबायगोनलै हा सोर जाखो मा जाखो आयो मोखां गन्थं गुरुजोबथारबाय र' नों सिरि थाथ' जोंबो दाबो बेखौ मिथिना मोनाखै आये नै आदा नैबे हान्थु मोनसेयानो दुलुर सोरबाय ए फंबाय अजा एसे दिलु दिला खालामना होदोलै मानसिया हले एसे गिदिर गोलावसो जागोन बियो आयै सोर बुआ बेखौ मानो बुआ र' आइ बेखौ गासै उनाव मिथिसिगोन बे लावगा अजा थासान्दियाव आथिं आखाइ बायनायालाय मासै खथ' मानसिखौ फाहामोबाय आङो आदै नोंनि देहाखौ मोजाङै लाखिनो थि समावनो मुलि लोंनांगोन दे आदै नोंसोरनि अननायावनो बे संसाराव आं गोदानै जिउ मोनफिनबाय हर आदै आं लोंनोसै न' आदै लोंदो हायनारि आइ मुलि दौनो बादैबो लाबोफानांगौ माथो लाबोआखै नोंलाय आइया बावदोंसो हर आइ हामबायसै आइ दैखौ मानो इसिबां दौबाय थाखो नों आस्सा फंबाय नोंखौथ' जों दैनिफ्रायसो मोनबोनाय जाबाय नाथाय नोंनि जिउ जारिमिनखौ जों दिनैसिमबो मिथिनाय जायाखिसै मा बुंनो मा खालामनो आदा बे आंनि खाफालनि लिरनाय बेवहाय आंनि गोलाव जारिमिन दङ जेब्ला आं मुम्बाइनिफ्राय इन्डियान अइल कर्परेसनाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार साख्रिखौ आसामाव ट्रेन्सफार लाना फैयो अब्ला आंहाबो मोनसे गोजोन संसार दंमोन सफैबाय सारमोना औ मा मुं नोंनिया खैरोमलोम सार नोंनि मुङानो खैरोमरोम नङा मेडाम मैथा बेखौनो खैरोमरोम बायबाय होमबा हाब मा खैरोमरोम दा बिलाय आसाम मैथा बे जायगानि हालसालफ्रा माबायदि आं हालखौनो मावफेराखै सार नङालै बखा बे जायगायाव सिखाव दाखाद गुन्दालुसा दङ नामा होननासो सोंदों आं नोंनाव औ सार दङ जायगा जायगा बुथारलायनायबो जायो सारा अफिसाव खबर लाबानो मिथियो आच्छा जागोन फैदो फैना ओइ सथ' साहेब राजाम नोंसोर मा खालामदोंब्रा जेबो खालामाखैलै नोंनि मुङा मालै आदै मैथा थारमाने मैथा राजा नोंखौ नाजों जागोनलै आदै
नों जोंनाव सानफ्रामबो फैबाय थालै जागोन आदैमोन जागोन नोंसोरखौ नायबाय थानो थाखाय फुं बेलासि सानफ्रोमबो फैगोन आङो जागोन दे आदै हेल' ब्रह्म नोंथां औ मोजाङैनो दं जायगाखौ एसे मोजांखौनो मोनफैदों आं अफिसाबो मोजाङै सोलिगासिनो दं नोंहा माबोरै दङ आच्छा अके सोरनि फन ब्रह्म बिथांनि मुम्बाइनिफ्राय हरदोंमोन खबरालाय मारै दङ मोजाङैनो दं होनना बुंदों टेलिफनाव आच्छा मैनाथि नों जायगाखौ माबायदि मोनदों बुंनायसाय दालाय गोदान सोदान माबोरै बुंनो देनां जामलांबा साबसिन मोनलाङा बे साख्रिनि जीबन माथो खालामनो जों सोरखारनि संख्रि जाबाय जेब्ला सोरखारनि खोथा मथेनो सोलिनांगौ जायो नाथाय मोनसे खोथा आजोला बिमा जोंनि संसाराव सानै फिसा हौवा मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों नों माबायदि मोनदों बुंनायसाय आंबोथ' जोबोद गोजोननाय मोनदों आजोला बिफा बेफोरो गासिबो जों सानैनि अननायनि बान्दोआवनो जाफुंसारजोबनाय नोंनो आंनि जिउनि फुजिनां मोदायब्ला नोंनि गोजोननायाव आं मालाय मानो गोजोना जानो जेराव फिसायनि गोजोननाय दं बेवहायनो आंनिबो गोजोननाय दं मैना आं बेखायनो होनदों नों आंनि जिउनि आंगो लोगो आच्छा जोंहा आजोला आरो नोजोरा बहा थांदों अबा बावदोंसो आजोला आइ नोजोराबा नोंस्रा दिनै थाफिस गाननाङामोन नैबे आजोलानि आजोलाबा दे नैबे नोंनि दाखोमा दे आबा दे जागोन नायै नोंसोर फरायदोंना गावजों गाव एदावलायबाय थादों आजोला नों देरसिन नों रोंसिन नों फरायखांबोनाय सिगांनि बिजाबाव मा सोलोंबोआमोन नोङो फरायनाय समाव फरायनांगौ लिरनाय समाव लिरनांगौ आरो गेलेनाय समाव गेलेनांगौ बेसो नोंसिनि दानि बांसिन सोलोंनांगौआ हा होमलालाय मानथो नांलायलायबाय थायो आयै आं दिनै स्कुलाव थांनो बादों मानो नोङो देरहोहोलां अख्रासिन जाहोहोलां नङासे थां माबार सानैजों दुगैहैनानै ओंखामा माबार जाफै नङाबा नै नोम्फानो खोन्थाहरनोसै आङो आं दुगैनोसै आजोला बिमा मा नै समा जाबाय गथ'फ्रा देलायखांजोबदोंना खांजोबाखै र' जाबाय फैदो माबा बाय बाय टाटा मिथिबाय लोगोफोर जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय रां खामायनाय बेनिखायनो जोङो रां खामायनाय खामानिखौ सिगाङावनो आखायाव लाग्रोनांगौ खोनानो मोन्दों आइअसि अफिसाव 5 crore खामानिनि टेन्डार जागासिनो दं होननानै आरो बिनि अफिसाराबो गोदानैसो जइन लाफैदों बिदिब्ला बे खामानिखौ जों गाबोननो थांनानै बिहैनांगौ जाबाय
सार दोन सोर नोंसोरलाय नोंसोर पारमिसन लाया गारा मानो हाबफैदों मा नांगौ नोंसोरलाय खेबसेयावनो मोनथाम सोंलु गिनांगौ जेबो गैया अफिसार सेथि सोंनायनि फिननाया जाहैबाय जों बेकार सेंग्रा जोंनो थांना थानायनि लामा नांगौ नैथि फिननाया जाहैबाय जोंहा दिनैहाय खामानि मावनायाव पारमिसन लानाय खुनु रेकर्ड गैया थामथिनि फिननाया जाहैबाय नोंथांनि अफिसनि 5 crore खामानिखौ जोंनो नांगौ बिदिब्ला बे अफिसा नोंसिनि बोसोनजोंसो सोलिनांगौ नामा ओइ अफिसार बाथ्राखौ मोजां बुं बाथ्राखौ बुंखानाय जाबाय अफिसार गोसोआवल' ला आं नोंसिनि जेबो बाथ्रा खोनासंमा अफिसनि रुल्स एन्ड रेगुलेसन बाथ्रा दङ बेथ' नोंसिनि सम्पति नङा ना ओइ अफिसार नों जोंखौ नेमखान्थि फोरोङा बाथ्राखौ बुंदोल' नों जोंनो खामानिखौ होगोन ना होआ आं हानाय नङा नोंसोरबायदि मानसिनि खामानि होनानै आंनि केरियारखौ दाग दोननो हानाय नङा अब्ला आङो नोंनि जिउनि लामायाव गालिलांनो थियारि जाखादों अफिसार हो सार नों मानो बिसोरजों नांलायखो बिसोरथ' मानसि मोजां नङा सार मोजां गाज्रि आं जेबो मिथिया मैथा मानोना मानसिनि जिउआ सोरजोंबासो दैदेनजानाय नों बे खामानिखौल' मोजाङै माव आसा दोथा बे अफिसारनि न'खराव सोर सोर मानसि दं फिसाज्ला सानै आरो बिसि सासेल' दं बे गथ' सानैया बबे स्कुलाव फरायो निकल्स इंलिश मिडियामाव बस बाय गुड मर्निं सार मर्निं मैथा बे सिडब्लिउसि फाइला लाना फैनाय जागोन सार Nature, faila. दोन बैनो नङा होमबा बेनो जानांगौ Yes, coming. Sir, नैबे ड्राफ्टिंखौ गांबेसे कपि खालामनांगोन? बेखौ गांबा खालामबानो जागोन। जागोन सार। हेलो अफिसार नों आंनि बाथ्राखौ खोनासङाखैथ' जेब्ला न'आव सहैगोन अब्लासो बुजिगोन नों जाया नोंहा स्कुलाव फरायनाय गथ' गैया होनबा थांनानै नायनायसाय नोंसालाफ्रा न'आव सहैदोंना सहैयाखै नों बेखौ मा बुंदों हेलो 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 मा जादों सार सारा मा जाखो जायना मोनसै मा जाखो नोजोर हो मा जाखो आदा जिल्लाखौ सोरबा गारियाव थिखोलांबाय मा आदा जिल्लाखौ सोरबा गारियाव थिखोलांबाय मा होनदों बे फिसा आदा जिल्लाखौ मालायफिनले आदा जिल्लाखौ मालायफिन
लायफिनगोन फिसा लायफिनगोन सोर लांखो मा खालामबावनांगौ गैला आजोलाखौ सोरबा मटर थिखांना लांनांगौनो बेफोर मा जाखो आजोला बिफा आं नोंखौ सिगाङाव बेफोरबायदि मिथिफेरै जायगायाव ट्रेन्सफारखौ दाला होनदोंमोन हामबायसै आजोला बिमा नों एसे धैर्य हम आंनि फिसाया माबाफोर जानांगौबा आं नोंखौ माब्लाबाबो खेमा होनाय नङा बिफा आं नोंखौ माब्लाबाबो खेमा होनाय नङा बुंबायना आजोला बिमा नों एसे धैर्य हम हेलो हेलो अफिसार जायला नों आंनि बाथ्राखौ खोनासं अफिसनि 5 crore खामानिखौ जोंनो होनांगौ नोंनि नोंथांखौ गोख्रोङै लुबैदों जायला आंनि फिसाया माबाफोर जायोब्ला नों खाख्रुब जानाय मोसाया होख्रुमालाय मा जानो गोसो जायोब्ला नोंनि नोंथांखौ जोङो दांख्रुब खालामनानैबो सैमा सोंना लानो हागोन मिथिबाय अफिसार खोनाबाय अफिसार आंखौ रैखा खालामफैदो आफा आं बे जायगायाव थानो हानाय नङा आफा बिसोर आंखौ जोबोद बुदों आफा बिसोर आं नोंखौ रैखा खालामगोन फिसा आं नोंखौ रैखा खालामगोन आजोला फिसा आं बे जायगायाव थानो हानाय नंला आंखौ लांफैदो आं बे जायगायाव थानो हानाय नंला नोंनि फिसाखौ बुजाय जुदि नोंनि गथ'खौ मोजां लुबैदों जाजोबगोन नोंसोर नागिरनाय मानि गासिबो जाजोबगोन आंनि फिसाखौल' जेबो खहा दाखालाम हेल' जायला आंनि जेबो खोथा खोनासङा गाबोन बेलासिनि 5 बाजियाव 5 crore एग्रिमेन्ट लेखाखौ लाबोनांगौ नङाब्ला नोंनि नोंसालाखौ हेल' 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 मा जाखो आंनि फिसाया जेबो जायाखै बेफोर जाथाया नोंनि अखानि थाखायनो गासिबो जाजोबलांबाय आं मा खालामनो फारसेथिं अफिसनि नेमखान्थि फारसेथिं गुन्दाफोरनि नारसिननाय आं बबेथिं मा खालामनो बिदि होननानै नों गावनि फिसाखौ सिथारनानै लानोसै नामा जाय बिमाया गावनि गोरबोआव 9 सान लानानै जोनोम होदों बिखायाव उनाव लानानै खांबोदोंबाबो बिसो मिथियो माथो दाबो फैदिया बस फैगोन फिसानि बे खामानिया देरसिन नङा आं जा नुदों बे अफिसारा गावनि डिउटियावल' गोख्रों बिदिब्लाथ' बे दाउसा मरिखौ जायला आं फैबाय अफिसार कामन नोंनि खामानिया जाबाय जायला नों आंनि फिसाखौल' हगारदो नै एग्रिमेन्ट पेपारा गुड बेबादि सोलिबायसो जोंबो मोजां जाफा बे गथ'खौ हगारदो फिसा दा गाबसै फिसा जों न'आव थांसै दिनैनिफ्राय नोंनि खेला जोब्बाय
होमब्लाथ' बे नोंनि फाव फान्दायनायसो खिन्थु मिथिखा अफिसार दिनैसिम नैबे जायलाखौ मोनसेबो जायगा लाखिनो हाफेराखै जेब्ला आं जेलनिफ्राय फैफिनगोन नोंनि न'खरखौ हाथफ्ला खालामजोबनाय जागोन हाय गोख्रै लांबाय थुदो आफा न'आव थां दिनै नों जायलाखौ बेबायदि पुलिसनि आखायाव गथायहरनो नाङामोन दा बेजों नोङो बांसिन सुथुरसो बारायना लानाय जाबाय बिदिब्ला माथो खालामनांगौ ना बिसोरखौ खर' दैखांहोनांगौ समाजारि आयेन होनाय गैया नामा बेफोरखौ लाय होनायावनो सुबुं समाजा गुबुंले जालांबाय गाज्रिखौ नुब्लाबो मेगन मोसेबनानै खुगा मुथुनानै थानायानो बे रोंगौथि मुगानि सुबुंनि धोरोम जाबाय नामा नों एफा गिदिर बुहुमखौ हारसिङै सुस्रानो हाया आजोला बिफा मानोना दिनैनि सुबुं समाजाव गावजों गाव हेफाजाब होलायग्रा सुबुङानो जोबलांबाय गासिबो गावखौल' नायग्रा जाबाय अब्लाबो दि नों आं सासे सानैयानो सुस्रांनो नाजालांनांगोन बिमा आं नोंनि सान्थौखौ हमदांनो हाबाय नाथाय जोंदि लैथो गेजेरनि बैथा गैयै दिङासो थेवब्लाबो आं सैथोनि लामाजोंसो आगान सुरगोन हानाय नङा बिसोरनि सिं जानो आरो बे लामाजों थांनायाव आंखौ रावबो हमथानो हानाय नङा सोर लाखिनो हानो आंखौलाय बेफोरबायदि नंखाय जेलानो नै बे जायलाखौ बे बाराव जोंनि जिउ थाजासै नों बसनि मोदोमाव जों आसुनि सायाव खोलैनो नङा बस नोंथाङा जोंखौ हुकुमल' होदो बाहाय मा हुकुमनि बाथ्रा थानो हागौ जाय मानसिया नैबे जायलाखौ जेलाव हलायनो हागौ जाय मानसिया आंनि गोसोनि साननायखौ थेर बेथेर खालामदों बिनि थै गोथांखौ नुवागौमानि आंनि गोसोआ जेब्लाबो गोजोननाय नङा बिनि न'खरखौ सेवहांगार खालामजोबनांगौ जों बयबो बिनि थाखाय थियारि बस बिदिब्लालाय मानोथो गोबाव बिमा जायाखै नामा जाबाय नै समा बारलांबाय लांगौ र' साहाया मा जाखोसै बिलाय जाबाय दे गोग्लैफ्रांनायखौ हायो नामा नांलिया दे आं दा लामायाव लोंलांसै नोंहा दिनै थाङाबा जाया आरो मानो बुंखो नों आं मानोबा दिनै गोसोखौनो गिलिद गिलिद मोनथारदों आरो खाबाबो आखाइनिफ्राय गोग्लैनानै बायबावबायसो नोंबो जाम्बियानो लाजाखाया नों बायदि गोरों गोरायानो बेबायदि खोमसि फोथायनायजों थांबाय थायोब्ला हारिया माब्ला जौगानांगौ अब्लाबोदि गोरबोआव मानोबा साननाया सौग्रावफैयो एइथ' नोंना सानब्रेनायानो बाराद्राय आं थांनोसै गथ'फ्रा दा दोनलांदो मा अफिसार सिमां बायदि नुदों नङासै नोंसोर गोरोन्थि दासान जुथां आंबो सोरखारनि नेमनि बेन्दोंजोंसो सोलिनांनाय मा सोरखारनि नियमनि बेन्दोंजों सोलिनांनाय नों मा जिउनि थाखाय अननाय गैया नामा माथो मोखांनाय हुरा
बिसिनि नखरखौबो धंस खालामजोबनांगौ कमान सजायाव गारबिनि गथ' सानै आरो बे आंनि अनजालि मैदेथियाबा दा बहा दं? बहाय थांखो फिसाफोर नोंसोरो? आं बबेहाय नागिरना मोनबावनो? नों मानो एसे दुखुथिया आइ? आइ मा बुंदों नों? देनाय खनसे बुंबावनाय नाय। आइ बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो खोनाबाय आं बे सोदोबखौ। नोंनि दुखुथिया जिउनि जारिमिनखौ आं बुजिबाय। नों जेबो बुजियाखै फिसा। बिनि दायनिगिरिया सोर मिथिगौ ना? रावबो नङा, जोंनि बे बेंगुरा समाजानो। गासैबो मुलुगानो दिनै गावखौल' लानानै थांनानै थानायनि जांख्रिखांदों। समाजा दिनै मुङावल' थालांनो हमबाय। आंहा दाबो गिखांनाय फैयो। आं जेब्ला बै समखौ गोसोखाङो। Lirnai sarku. मा जाखो? मोजाङै बुङा माले? Lirnai sarku bukan दैयाव गारहरबाय मेडाम। नङा बियो। बिमा लांजानो हाया। नों गोरोन्थि बुंदों मैना। नों गोरोन्थि बुंदों। थुदो मेडाम, बे न'खौ एंगारनानै माबा थुदो। गाबनायनि सम गैला मेडाम। आं खुलुमो मेडाम। थुदो माबार। थुदो मेडाम नोंनो। जाय लामोन लोगो मोनफैबा खैफोद जादेरबावनो हागौ। बे माथो दुथां जानो हागौ बिसोरो जोंनि गन्द'खौ मोननानै दोरोदजोबखाबाय जानांगौ। होद बिसोर बारा गोजान सहैयाखै जानो हागौ। खामाला कय
थांदे थां मेदाम नाव गाखोयो दे आजिला नोंसोर माबार थांदे थां माबार थांदे थांदे मेदाम Kapalni Lirnai Dinga jaunai baidila Gejaudenglo jiwa Anggenai gaya rauba Kapalni Lirnai Mabladi gemalanggen Rauba bungso haya Kapalni Lirnai bene Kapalni besen Maya samsarni buhumni gidingna Maya songsar buhumni gidingna Hai! Sino mo ka? Amitya ba Furamcha? Misya! Amitya! Hai! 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 Dukuda hangma hangsa sohai nang hai Bebe jabai subungni Kapalni
खाफालनि लिरनाय मिनि खुसि रंजा बाजा रायजो जानाय बेबो जाबाय सोरनिबा खाफालनि थिननाय बेबो जाबाय सोरनिबा खाफालनि थिननाय सोर मोनथिनो गाव गावनि आंगोनि जिउनि जारिमिन सोर मोनथिनो राजा न' नोंनि फैसा थिंगिनि न' नोंनिया सम्बारि न' मैनाथि नोंना सानथामजों बिमा फिसा 240 रां जाबाय नाथाय मैनाथि नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बिनानाव हिसाबै बुंनो लुगैदों मा खोथा आदा खोथाया नों गोदाव सोराव थास्लायस्लाय बिमा फिसा सानैजों आंनावनो थाहैदो ना मा बुङो मैनाथि आंहा नों बिदानि अननायाव जेबो हेंथानो गोसो गैया बास आं जोबोद गोजोनबाय न' बे राङा लादो बिनानाव थ' बानायसो फैदो फै फै बिनानाव बानायसो फै थ' जेबो गिनांगौ गैया बिनानाव न'आ गिदिरथार आंना थाग्रासो रावबो गैया सम सम मानसिफ्रा लामा आन्दायनानै बेयावनो जिरायफैयो दे बिनानाव बानायसो दसे जिरायथ'दो
आं जाग्रा लायदिनि नै बानायसो उखैनायखौ होबथानो नैबे रुटिखौ जादो न' बिनानाव नोंबो जादो गोसोखौ गाज्रि सानोब्ला गाज्रिखौनो सानफ्लाङो आं बुंबायना नोंखौ जेबो गिनांगौ गैया जोबोद गोजोनबाय आदा नोंनि गोथार गोसोनि अननायाव नोंखौ इसोरा बोर सारस्रिथों दे आंखौ बांद्राय बाखनायनो नाङा लाजिनायसो मोनो आं बानायसेया उखैथारबायदां जाहोग्रोदो आइ आं बे न'आव थानो जोबोद बोरैबा मोनदों जाखांनानै दसे थांदिनि आइ बिब्दि नङा फिसा बेबादि अननायखौ जों बबेहाय मोनबावनो नांगौबा साननैसो जिरायथ'नानै नोंबैमोननाव थांनायनि राहाखौ लानांसिगोन बिनानाव जों फैनोसै नों थाथ'दे आफा नोंनि आमाया मानोबा लेंहरदों थाब फैदे दसेल' फिसा आङो दानो फैफिनगोन थाथ'दे आबा दे मानोबा लेंहरदोंमोन आदाया फै मिनाथि नैबेयाव जिरायफै आं नोंनि दुखुथिया जिउ खौरांखौसो मिथिनो लुबैदों दे खोन्थानायसाय नोंनि दुखुथिया जिउ खौरांखौ आंनि दुखुथिया जिउ खौरांखौ खोनासंनानै मा मोननो आदा जाय जिउ खौरांखौ खिन्थायोब्ला हरानो सानानो हर जालाङो जोंनि सुखु गोजोन न'खरा मैनाथि आं नोंनि महराव गोजावबाय आं नोंखौ जिउनि लोगो खालामनो नागिरो नङा नों गिनायखौ दासान बिब्दिया जाखायो मानसि बुथारग्रा बिसोरसो मा जाखो बिसोर बाव मा खालामदों बाहेरायाव लांबाय बिदिब्ला बेखौ बुथारनाया नोंसोरनो नङा होमबा नंगौ सार बेखौ आंनो बुथारदों नङा सार बेखौ आंसो बुथारदों नङा सार बेखौ आंसो बुथारदों नङा सार बेखौ आंसो बुथारदों थार गथ' मा जानला मोनला खोथा बुंबाय थादों सोर बुथारदों मोजाङै बुं नङा सार बे उन्दै मानसिनि खोथाखौ नों दा गनाय बेखौ आंसो बुथारदों नोंसोरो बेखौ पस्टमर्टेमनि थाखाय गारियाव गोख्रै थिखांदो दे जागोन सार जेबो खोथा गैया बिनि बिसारा थानायावसो जागोन इन्सपेक्टर बाबु आंखौ अननानै बे खेबसेनि दायनि थाखाय निमाहा होदो मार्डार खालामग्रा मानसिया पुलिस बिबानाव गोरलैयैनो रैखा गैया मोनथिबाय थुम अभार थानायाव
फिसा आंनि फिसा आंनि सना फिथर आजोला आरो नोजोराबा बबावहाय दङ हायनारि निजिरा अलंबा दैमा अलंबा हायनारि निजिरा थारैनो जोंनि गोरबोनि मोजां मोनलायनाय आरो अनलायनाया मोगथाङाव जाफुंमारगोन ना? नोंहा माबा दावत दं नामा? गैया, अब्लाबो सानफ्लाङो। आंहा जिउआव मोनसेल' थांखि दं हायनारि, बेनो जाबाय आंनि न'खरखौ थेर बेथेर खालामग्राफोरखौ फोजोबस्रांनाय। आं बेखौ फोजोबस्रांनो हायाबा जिउआव गोजोननाय मोननाय नङा हायनारि। अलंबार, बे फैलाव निजोम मिथिंगा बिखायाव थानानै मा एसे मोजां मोनदोंना दैमा? सुबुंनि मोजां मोनलायनाय गोसो थोज्लायनाया मिथिंगाजों सोमोन्दो दं निजेरा, जायनि थाखाय नोंनि गोसो गोरबो सिंनि आं होननायखौ फोजाखांनो हादों। बियो माब्रै? जेरै बोथोर सफैयोब्ला बिफां लाइफाङाबो खिलियो गेवलाङो, बेबादिनो नों आरो आंनि गोसोआबो मिथिंगानि फारसेनो गेवलाङो। अब्लाबो जों सानैया उन्दैनिफ्राय मोजां मोनलायो दे। आंहा दाबो गोसोआव दङ निजिरा उन्दै समनि बै जाथायफोरखौ। फैसा एसे हरलै आदै, ओंखाम उखैथारदों। मानसिया मोजांसो जाखोना गाज्रिसो जाखोब्रा? जानदोलै। गैया गैया, थां थां। मोजां गाज्रि गसासो बुजिगोन दे आदै। बेखौ मा खालायखो? बे गिलासखौ मानो सिफायखो नोंलाय? नोङो दिनैनिफ्राय जायगा गैला, ओंखारलां! आयं, आयं, आंखौ सननो हागोन, आंनो जिरांल' हर। सोर जाखोलै नों गथ'? नोंखि खामानिखौ हागोन दा? आंनावथ' जि राङा दंखायोलै। हाब, नाथाय खामानियाथ' जि गोब्राब। हागोनलै आयं, आं बेबायदि खामानिखौ मेरला मावखांबाय। हागोन दा आयं नोङो? आंहाबो दाहोना गैयिनि जि जारला। न' दे, नों गासिबखौ सनजोबथारदो। जागोन दे आं। हाजोबायलै आयं। हाब, हाजोबायबो आयं नोङो? बिरबायदि खम नङालै नोंबो। न' आयं फैसाया, आं हानाय समाव नंदोंमोनलै नोंखौ। देहायाव गांनाय उखैनाय थानायखायनो मावनांगौ जायोलै आयं। थादोलै आयं। दे आयं दे।
ओइ गथ' बे फैसा हर आंलाय आरो हरा आं खामायना मोनो फैसासोलै आं हरा आरो मानो हरा ए गथ' नोंहा मा जादों मानो गाबदों नों आं खामायना मोननाय रांखौ सोरबा सेख'ना लांबाय नों खामायनाय रांखौ सोरबा सिख'ना लांदों हा सोर जाखो बेलाय आं सिनाय हायाखै बे बिदिनो खालामथारदों नोंहा न'आव बिमा बिफा दङ ना गैया थैजोब्बाय आं रावबो आंगो होननायानो गैला आं खामानि मावनानैसो जायो आफा बे आदाखौ जोंनाव लांफानोसै दे बेबा जोंनाव थाङो ना थाङा ओइ गथ' नों जोंनाव थाहैनो नोंसोर लांबा थांगोन आयं थ' बिदिब्ला गारियाव फै आयं फै नर फैनाय बेथ' मानसि थाले फैनाय नंगौ सार फैनाय सार थैयाखैगोनलै नंगौथ' मानसिया थैयाखै थ' लांदिन थ' लादो मोजां बिबारि मा जाखोसै हा सोर गथ'मोन बोखो बेखौ उनाव मिथिगोन बिबारि बे दाहायाल' लाबो दाहायाल' माबाराबो फै नों मोजां दे थां बिबारि थाव गुबैजों सामब्राम गुफुरजों फुदुंना लायथां र' बिदिब्लालाय बे आथिंफोरखौ एसे नानानै हो मानसिया सुवा जोबथारबाय दे माबार खेलना हो गस्लाया बिबारि दाबो जायाखै नै जाबाय थाव गुबैया नै गथ'आनोथ' सोरनि जाखो थावबो मोनबोआ जोंबो मिथिया बिबारि जोंबो दै सेरनिफ्रायसो मोनबोदों हा सोर फाफिनि फाव जाखो बेफोरबायदि मानसिखौ दैयाव गालांलाबायो आंनि फिसालाय दासो फोसाव फैबाय नै थुदो मोजां बिसिनायाव लांदिनि उनावहाय डाक्टारनि बेबस्था खालामसिगोन थुदो नावरो थिखां थुदो जादो राजा ओंखामा राजा बुरजा जाथारदो बिबारि आं डिउटियाव थांसै दा राजानो मुलिया मोजाङै दौना होदो दे राजा दायो मुलिया लोंदो दे आं थांनोसै राजा न' एसे जाबाव न' राजा नों मा सानदों राजा आं जेबो सानाखै आं बुजिबाय फिसा नों आंखौ असे बिमाबादि सान फिसा नोङो जोंनि न'खरनि थरसे अलंबार दिनैनिफ्राय नोंनि मुङा जागोन अलंबार हामबायसै अलंबार हामबायसै आं नोंनि दुखुनि निजिराखौ
खोथेनानै लाखिनो हायाब्लाबो अराय आं नोंनि सायखं जानानै थानो नाजागोन। नोंनि बेफोर रावफ्रानो आंनि थांनानै थानायनि थुलुंगा निजिरा, जायनि थाखाय आं बे संसाराव गोदानै जिउ मोनफिनदों। नों बांद्राय बुंनानै आंखौ फोलानो नाङा दैमा, मानोना दैमा नङाब्ला निजिराया माब्लाबाबो थांनानै थानो हाया। नों गोरोन्थि बुंबाय निजिरा, मानोना दैमायासो निजिरा नङाबा थांनानै थानो हाया। बांद्रायसो बुंबाय गावहा। बारा नङा निजिरा, थारैनो आं नोंनि महराव फाग्ला जाबाय। मा? फाग्ला जाबाय? बिदिब्ला आं फाग्लाजों माबोरै रायजो जानांगौ जाखो? नंगौ निजिरा, आं नोंनि महराव निजिरा! नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार, बेसे समायना बेसेबा मिनिबाला, बेसे समायना बेसेबा मिनिबाला। नायहर हाजो हाला हायनारि सिखोला, बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा अनसुला सेंग्रा, बेसेदि समायना। नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार, नोंनि महरा अनसुला दाजांगिला। आजोलि हायनारि फै अनसुलि महर गोसा, फै आजोला महर गोसा। नोंनो आंनि तिलतमा, नोंनो आंनि सान्दो बावदिया। नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार, बेसे समायना बेसेबा मिनिबाला, बेसे समायना बेसेबा मिनिबाला। नोंनि महरा अनसुला दाजांगिला,
न' आदै मुलिया लोंदो। आदै हारसिङै थायोब्ला लोमजानाय देहाया बायदिसिना सानफ्लाङो। थ' आदै सानैजों जोंहा बै नबथि फारसे बेरायहैनि। नाङा आदै आं दसे गोलांथ'नोसै नामा? आदै आं मिथिया थांथारनांगोन। थुदो ना। र' आदै नोंजों बहाथो हानो आंलाय। न' आदै लासै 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 आदै लासै लासै। लोमजानाय मानसिखौ बहा लांनो आइ? बै नबथि फारसे बेरायहैनो आफा दानो फैफिनगोन। जोंहा आदैया दाब्ला लिंथारबाय एसे बेरायना फैनि। थां आइ थां गोसोफ्रा एसे मोजां मोनोलाय खोमा। थ' आदै। बेसे समायदों फिसा संसारखौ आं खुंबोबाय दा नोंनि फालासै फिसा संसारनि गासिबो खामानिफ्रानो ओंखाम फालाफोर बादिसो। अलंबार बिमा ओजों फैनायसाय। सामाबि फिसानि फारसे नोजोर होनायसाय। आयै आंखौ नायनायसाय आंलायनो जोबोर समायथारदों। नोंजोंलाय सोर हानो आफा गिबि साख्रियाव आगान होजेननायनि थाखाय बेस्ट अफ लाक आफा। हामबाय नोंसिनि बाख्नायनायाव आं जोबोद गोजोनथारबाय। नुबाय बिबारि बेखौनो बुङो सुखि संसार। हेल' आं बोरमा बुंदों। बे मैया 5 लाख हरनाया बेखिनिजोंनो आपातत खामानिखौ सोलिथ'दो। उनाव मोनसे बेबस्था जागोन दे। अके थेंक इउ। दा नों सेंग्राफोर नुब्ला एसेल' खेल खालाम बिसिनि मेगना ना जोंखौ नुयोबा गनो बायदि जायो। थोद फाग्लि आयौ खोनादों आयौ निजोरा गैया? दङ न'आवनो दं थां। निजोरा दाबो जायाखै नामा? र' थांगौ। आयौ फाग्लिया जा समायथारदों दा सेंग्राफ्रा गोदोना मेगनखौनो बोख्लेंनो रोंनाय नंला। थोद फाग्लि गावसा मा बुंलाबायो थ' थांदिनि। आफा जों टाउनाव थांनो जोंनि गानग्रा जोमग्रा दख'ना लायनो थांनो। दे आइ थां आयंमोन जों टाउनाव थानानै सम्पति खामायनानै गावनि असे गुमुरखौसो एंगार गासिबो गुबुननि गाननाय जोमनाय जानाय लोंनायजोंसो सोलिनो हमबोदों। नोमाया नाथाय टाउनाव थादोंमोनब्लाबो दख'नासो गानग्रामोन। नोमानि गाननाय जोमनाय देलायनायफोरखौ नुनानै गुबुन हारियाबो गोमोजोबनायमोन। दा नोमा थैनायनि उननिफ्रायनो दानाय लुनाय जि जोम दख'ना गासिबो गोमाजोबलांबाय। जोंबो दिनै दख'नाखौनो बायनो थांगोन आफा। आइ बर'आ गोदोनि बायदि मालायजों मुगैजानाय हारि नंलिया। जोंहा दा बिटिसि मोनखांनायनि उनाव हारिखौ जौगाहोनो थाखाय खौसेथियासो फैलायनांसिगौ। जाब्लाबो लोंब्लाबो गाव गावनि हारिखौ बावनो नाङा आयंमोन थांदो। दे आफा थ'। फाग्लिफोर हनै सेंग्राफोर नायलाय माबायदि नायहरदों। सम्भब दं नालाय जोंनि गोसोखौ बिसोरनि गोसोआ बोलांदों। फाग्लिया थ' दख'ना बायनांगौआ दख'ना बायदिनि। जोंनो दख'ना नांगौमोन। बेफोर दख'नानि दामा बेसेबां फालाय? 3,000नि दं 2,000नि दं 500नि दं 300नि दङ नोंसोर बबेखौ लाङो बासिनानै लादो। माथो बर'नि गानग्रा जोमग्राया दाम गोसा गोसा दंथारोलाय। दाम गोसानिखौ हरलाय। आइ हलं दाम गोसानि दख'नाखौ लाबोलाय।
नैबे 3,000 नैबे 2,000 नैबे 500 आयौ एफ्राब दाम हा माथो नंखौ दख'नाखौनो बायफेरथारा नामा नोंसोरलाय जाय हारिनि गाननाय जोमनाया बुहुमनाङैनो गोसारजोबदों नोंसोर आरो टाउनाव थानानैनो बर'नि गाननाय जोमनायखौ बावगारलांनो नागिरदों माथो खालामनो गोरोन्थिफ्रा जोंनि नंजोबा जानो हागौ बे गांथामनि दामा बेसेबां हरदो गांथामजों 4,000 न' थ'दो लोगोफोर थांदिनि निजिरा ए माथो दैमासोलाय मा माथो लाखो माथो थफ्लाया गिदिरानो जाथारबाय ए नै लोगोफोरजों दख'ना बायहैदोंमोन आच्छा नै बिथाङा दैमा आं दिनैसोखौ बुंबाय थायो दैमा नै बियो बारसि आरो बियो सनाथि नमस्कार नोंनि लोगोफोर नङा होमबा आच्छा दहायदि निजिराया बुंदोंमोन आंनि खोथा होननानै मा बुङा नोंसोरनो मा बुंनो गोसोलायनायनि खोथासो नोंखौ जोबोर मोजां मोनोनो आसिमा आसुगुरनिफ्राय थिखिनि बिजौसिम नंमारगौना निजिरा मोना माथो ओरैनो बुंनायखौलाय गोसोथोआ माथो आं बे थब्राब्राखौलाय ए मा बुंदों नों मा बुंदों नोंखौ ओइ কি আছে ইয়াত ভালো আছে সালাম দে সালাম কি আছে আমরা যাও এই मा दंबालाय लाइबटसो सार लाइबट रां हर ओइ बिदि जायो नामा हर এইবার হলে থোখাবাय फान्था गेलेया नै होलांबावनोसैलाय न'आव लांलाय बाबु जाला 2 नाम्बार मावो नोंसोरो गंनैजों नोंजों रां हरखो गैयालै बाबु नैबेल'खा जा दं बेखौ जाखाथारबाय दिनै हाजिराया फान्था गेलाया 2 बाजि दाब्लिनाव थांसै जाखाबाय खाबसे ज्राम हैसां ओइ बाजि दाब्ले बाजै हा दंना गैया जाखोब्रा मा सिरि आयु माथो फाग्ला अनला पुलिस सोलायो हां नङादा सोरथो जानांगौ जाखो जिराय न' जिराय बाव जिराय खाबसे लाबोदोलै बाजै हा बेसेबांनिथो थाइनैनिल' बेनाबाथाय खालि खुसुर मुसुर थाइसे थाइनैनिल' जौ लोंनायानो हाब मा गोखा खाथो बाथ्राफ्रालाय हा बेलाय रां नङा होमबा न' लोंदो न' लाबो ओरैनोबा मोनलोङैनि थाखाय आंना खर'आनो लेभेलाव फैयाखिसै हाब मा जौआबो मा बुसा खिफि मोनामोब्रा बाजै मालाय बेखौबा थोलायलाया जै खाबसे लायबावदोलै बाजैनो बेनाबाथाय खुसुर मुसुर थाइसे थाइनै न' लोंदो न' हाब मा एसेखौनो बाराखौनो होबाय बायथ्राब्रा बाजैया नोंनो बारा होनो हायोहाय जोंहा खथ' बन बायनांगौ एमाव बायनांगौ मानसिनि खाथिनि दं नों अनला पुलिसनो आं बारा होबाय थानो हायो आं नोंजों रायलायबाय थानो सोलाबाहाय आंहा खामानि मावनांगौ दङ जानाय नंलालै थादो बाजै थादो नै फाग्लि माथो जाखो माथो मेसें बोथोराव आसा खालामनानै थानाया रावबो हौवायानो सग्राव फैयासैलाय मा लिरदोंथाय जोंनि खाफाला ओइ फाग्लि हा मा लिरनो गोदो जोंबो बरायनानै लाखानो रोङासै नालाय अ बे सानै सिख्लाखौ सब समाय सहराव नुबाय थायो आं दिनै हले फिन थंखौ नागारनांगौ जाबाय आं फान्था गेले दावखोखानाय हले नैहाय हाजारि सिनेमाया टिकेट थोलायलायानो फाग्ला पुलिसा मेगना नोंना हान्थुआवसो नामा फाग्ला बोननाय आयौ मा जाखालाबायदोंसै I am gentlemanखौ मानो फाग्ला होननांगौ नोंसोरलाय
बे फान्था गेले दाबो हाबा लायाखै मोनसिगौ नोंसोरो जानाय नंलाहाय थ' गोमजारि बेफोरबायदि खुगा मावग्रा पुलिसजों रायलायबाय थाबा जोंहासो सिनेमा टिकेटखौ मोननाय नङा नङा माथो बाल बेफोरबायदि पुलिस हौवाखौ हाबा खालामनांगौब्ला गथ' गथायफ्रासो सेसाफोरबायदि खुगा गन्थं मावलायलांग्रा जागोनहाय बे थ' आयै गसाय माब्रैथो इसिबां मावग्रा जालायलांखोब्ला आंनि गथ'फ्रालाय आयै खाफाल बोरै खुगा गन्थं मावग्रा जालायलांखो हाबाब खाफाल हिनजावसो मोनमारनाय नंला नामा दालाय आंलाय फंबाय मानो आदा जिराय मामोन आदा रावा फंबाय आं नोंखौ मोजां मानसि जाजानो लुबैयो नोंनि आखला गोदो जेरै दाबो बेबादिनो दङ बांद्रायब्ला आं लाजिनाय मोनो जोंहाखि रां रुपा गैया ना धन सम्पतियानो गैया आं नोंखौ बुंदों नों बे थाखानाय सम्पतिखौनो मोजाङै बेंनानै सोलिलांनांगौ बबाव थाङामोन आइ लोगो सनाथिनाव थांदोंमोन आफा थ' दैमा थाथ'आ दैमान बे सेंग्राया बोरै निजिराजों गुलि गुलि खालामनो मोनखो फंबाय नोंहा खर' सानांगौ जेबो गैया आजिखालि सेंग्रा सिख्लाफ्रा बयहाबो लोगो थाखायो फंबाय नों बेखौ गाज्रि मेगनै नोजोर होदों बिनिखायनो गाज्रि मोनदों नाथाय बेथ' नोंनि जेबो अननाय हाबा मावाखै नों मोजांब्ला बयबो मोजां आरो बयबो मोजांब्ला बे दुनिया मोजां नै माथो 10 बाजिबायलाय थां बै इन्डास्ट्रिनि सेराव गोदानै लुनाय बिल्डिंआव नायनो थां जागोन आदा मानसिखौनो माबादि जालांगोनथाय नंबाय आं मा जानो मानसि जाग्रा जागोन साला गाहा न'खराव जुनारखौ फिसिनानै आंखौसो रायग्रा मा जाखो सोर जुनार बिले सोर जानो बे दैमा ना मा अ बै निजिराजों थाग्रा गुलि गुलि सेंग्राया बिनि आखल आखुआ मोजां नंखाया बस बेखौ फोजोबखानायानो मोजांसै नामा आंबो बेखौनो सानदों आं नोंखौ रैखा खालामगोन फिसा आं नोंखौ रैखा खालामगोन आजोला फिसा आं जेबो थानो हानाय नंला आंखौ लांफैदो आं जेबो थानो हानाय नंला नै अलंबार साया नों मा जादों फिसा अलंबार ना देहा मोजां नङा नामा जेबो जायाखै आयै नों बिमाखौ थगायनाय दासान फिसा आं नोंनि मेगनाव नायनानैनो हमनो हायो बुं फिसा नोंहा मा जामारदों आयै नों बिमानि अननायखौनो गोसोखांनानै गोरबोआव दुखु फैदों आयै जायनि अननायाव आं दिनै बे बुहुमाव गोदानै जिउ मोनफिनदों आयै नों मानो बेफोरखौ सानबाय थायो आफा बे आगोलनि जोनोमाव नों आंनि असे फिसाखामोन जायनि थाखाय इसोरा बे जोनोमावबो आंनो नोंखौनो हरफिनदों आयै
हायना जों सानैनि मोजां मोनलायनाया दैबानाफोर बायदि बारायलांगासिनो दङ ना बानानि उनाव रानलांनाय दै बायदि नोंनि गोसोआ रानलांनाय नङाथ' जाम्बि नोंखौ मोजां मोननाय नोंखौ गोसोखांनाय नोंखौ नुनो लुबैनाया आंनि खर' मेलेमाव हाबनानै थाबायना आंखिबाबो हायोना नोंबो आंखौ गोसोखाङोना गोसोखाङाब्ला नोंनि सेराव बिबार जानानै बार फैनो आंहा खि गोहो थागौमोन मेडाम अनला माने सिगाङाव जाया सार आं दहायनो फैनानै दरखंआव थाबथाना दंफैयो थाद बखा दरखंआव फैनानै मानो थाबथा फैनांगौ जाखो आंलाय फैयाखैसो सानदोंमोन अनला आं मेडामखौ दोनलांनो सोरबाफोर सोंफैयोब्ला 10 बाजियाव फैगोन होननानै खोन्था दे येस सार जागोन सार फै हायनारि थांनोसै थादो अनला येस मेडाम जागोन मेडाम